बे 2 नं संलिसा गामिनि रायजो राजाजों सायख'नानै दोनजानाय गावबुरा आरो बे दिनैनि फोरबो मोदाय दावदैजों दोनजानाय मानगोनां दौरि बर' दौरि आरो बे गामिनिनो रायजो राजा आइ आफानि जालांनाय दिनै आं बयखौबो आरो बिथां दिनै आलासि बिथांमोन बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै बे गामियाव फैनानै गारजा गासिनो होफैदों दा बेनोदि गारजा होनाय आरो खालामि होनाय खेराइ फोरबो आरो हामबाय दिनै बे गारजा फोरबोआनो जाहैबाय बे रायजोआ फिसा फिसौ खांनो लानो राहा लामा मोनथों होननानै होनाय जादों आरो सिक्खा दीक्षा फरायनाय लिरनाय सोलोंथायावबो खोनासङा फादारि गोथां दं दारि गोमोन दं दारि लेबा दारि लेमबाय दारि नुबा जुगे जुगे जग मोनबा दासिमबो दङमोन गामो खोनासङा फादारि मोनाबिलि समाव आरजिगिरि आरजि फैदोंमोन हांख्राइगिरि हांख्राइ फैदोंमोन सरस्वतीनि समायखेरा लालांदोंमोन आरो जोंखौ लेंहरनानै बेफोरखौनो बुजायनो मोदाय दावदैखौ बुजायनो होननानै खावलायनाय जादों फुजाया होखांबाय दा बोर दंबावो मोनाबिलियाव बोर बोखांनांगौ दा बर' दौरिसिम बेखौ दैथायहैनांगौ आरो गाथोनसो दंबावो दैयाव एसे बाथौ धोरोमारि हिसाबै बोलि होनाया जाहैबाय जोंनि फोरबोआव मोनसे बिमा आरो बिफा बिनि थाखाय मुङै मोदाय दावदै बिनि थाखायनो जोङो फारौ होनाय जायो आरो बे गारजायाव दाउसा होनाय जायो आरो बिसोरनो अमाबो होनाय जायो दा गुबै नेमखान्थि हिसाबै गारजा फोरबो फालिनायाव गुबै नेमखान्थि हिसाबै मा गुबै नेमखान्थियानो जाहैबाय सिगाङाव जोङो धोरोमखौ फालियोब्ला सान्थि जानानैसो दङमोन ओंखायनो जोंनि सान्थिया जाहैदों मोनसे गुबै गरायखौ गाखोबा लागाम नांगौ दा बिनि जोङो सान्थि जाग्राबा जों मोदाय दावदैखौ जों फुजा फालि होनो हाया बिनि थाखायनो जोङो ब्रेक नांगौ जोंनो लागाम नांगौ बिनि थाखायनो जोङो फोरबोखौ खुङोब्ला जों फार्स्टआव उद्रायग्रोयो उद्रायनायनिफ्रायसो हाबसानिफ्राय सालामि बे सालामिया जाहैदों न'खरनि मोनसे गोनांथि ब्रेक न'आव बुजायाब्ला बे गारजायाव लानो हाया बिनि थाखायनो न'खराव सालामि होबासो आरो जोंहा गोदो गोदायनि बर' बोराइफ्रा जि फैनानै थांदोंब्लाबो जों धोरोमखौ बावाखै बिनि थाखायनो आबै आबौनि नामै गोथै गोथां होनांगौ जायो गोथै गोथां होखांबासो सान्थि बोखांगोन सान्थि बोखांनायनिफ्राय जोङो होमबासो बाथौ सालामि होनो हागोन सालामि होखांनानैसो नैबे मोदाय दावदै गारजाखौ गारनो हागोन बेखौ आरो दा ओंखायनो जोङो बाथौखौ खेमफुङोब्ला खेराइयावसो खेमफुनो हायो खेराइयाव 16था खुन्थियानि मोदायखौ फालिब्लासो फारि फारि मोदायनि सल'खौ मोनहैगोन आरो खेमफुनो हागोन बान्दोबा बाथौखौ दा बेनोदि ओंखायनो बे बान्दोबा बाथौखौ जोंहा फुजिनांगौआ जोङो न'खर सारियाव फिसा फिसौ खांनो हाथों बा बोर मोनथों थानसालियाव दिनै बहर फुजाजों लोगोसे जौनि फुख्रि बेदरनि आखाइ ओंखामनि आलि बुजायदों फारि फारि बै बोसोर गोदानजों लोगोसे दै गोदान अर गोदान बारगोनो थाखाय खिनाय हासुनायनि लोमजानाय साजानायनि थाखाय बेखौ जोङो हेल फुजायाव होयो आसारनि होयो गारजा फोरबो बेनि गिबि मन्त्र बा आर'ज एसे बुंना होनो मन्त्रखौ जागायजेननि सल' गारजाथ' नङा सालामिनिफ्राय थाङो जागायजेननाय सल'खौनो सुजुबोनानै
Sering seredang ari kiri paham seri karena segera pali putur kalam nai naunare pecah bisa peni badai ni kiri seri seri jalan nai dongoman 산니 길이 산자라 잠은 아파 범니 너의 허당만 하정리 가바간니 고이티베레 파티시나리 그나성 고당만 아파 길말라키 보살 못하고 허당만 고이키리 판키리 타이크루 금세비 잡고 허당만 메라먹기라우나 나다다다이니 바다이니 파리바리에 소나니 잔디 가자고 아파는 보라 자랑라 세파리 공탐 자하제 아플라 kumur 동어만 나우나리 퍼자 비사퍼니 퍼릉그 자는니 스르스르 동만 아함바라이 유바라이 시버라이 코리아 버라이만 동어만 카와버라이 동만 카와버라이 동만 바꾸라 버라이 문싱싱 버라이 시리도바바만 동어만 나발라이 카나송 아파 다리 끝은 동만 다리 그만 동만 다리 레파 다리 렘바이 조개 적만 다심 버 동어만 나베 카나송 아파 니사 발라이 다보정 서이바르 기리 바로 사기 전 이동어만 Mura ailung dongman pariya kan kaila kaje abla kungora sudargas kandra ali borali sanja borali manasudi bauli sarini jam kole borai simra japang da pasamati saudre dongman